खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। फैगौ 2023 मायथाइयाव हायार सेकेन्डारिनि आनजाद होनो गोनां एचएसनि फरायसाफोरनि थाखाय आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिल सुंद'यै APSC मोनसे गोनांथार फोसावनाय। 2023 मायथाइनि एचएस जोबथा आनजादखौ APSC आ फेब्रुवारिनिफ्राय मार्च दानसिम खुंनाय जागोन आरो फरायसाफोरनि आनजादनि फर्म फिलआपआ फैगौ नबेम्बर 1 खालारनिफ्राय नबेम्बर 30 खालारसिम जागोन होनना फोसावो। मख'नो गोनांदि APSC आ एचएस जोबथा आनजादनि खालारखौ फोसावनाय जाथ'वाखै। थांनाय 14 अक्ट'बर खालाराव रुंसारि जानाय क'क्राझार जिल्ला टेङापारा वार्ड नम्बर 5 नि थागिबि महिम चन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला पाठशाला आनन्दराम बर' एकाडेमिनि फरायसा 24 बोसोर बैसोनि कृष्ण कुमार बसुमतारीनि सारादुखौ दिनै खुंफुंबाय। मख'नो गोनांदि थांनाय 14 अक्ट'बर खालाराव चिरां जिल्लानि गुरुभाषा पुलिस पादानि सिङाव थानाय गरायगावनि लामा सेराव कृष्ण कुमार बसुमतारीनि गोथै देहाखौ बोखांनो हादोंमोन। रुंसारि कृष्ण कुमार बसुमतारीनि सारादुखौ दिनै क'क्राझार जिल्लानि साहा आफलागाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बादियै खुंफुंनाय जायो। रुंसारि कृष्ण कुमार बसुमतारीनि सारादुआव बिटिसिनि बारग'लेङाइ गाहाय खाम्फा बरग'यारि बिथाङाबो बाहागो लाफैयो। रायखांनो गोनांदि कृष्ण कुमार बसुमतारीनि जाथायनि सायाव संदाननानै पुलिसआ सानै सुबुंखौ हमनानै तदन्त खालामखांनायनि उनाव दायो सानैखौबो क'क्राझार जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। ISPL 2022 सिजन 1 नि फाइनाल मेच एबा जोबथा बादायलायनायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैनाय नंलिया नामा? गाबोन 23 अक्ट'बर खालार खालि क'क्राझार काथलगुरिनि SAI SAG सेन्टाराव खुंजानो गोनां ISPL नि फाइनाल मेचआ मोनाबिलिनि 6 रिंगा 15 मिनिट समाव जागायगोन। गाबोननि फाइनाल मेचआव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा माखासे जेंनानि थाखाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनाय नंलिया होनना खौरां मोननाय जादों। बे खौराङा बेसेबां सैथो आंनि फारसेनिफ्राय रोखा नङा। मख'नो गोनांदि गाबोननि फाइनाल मेचआ बिटिआर आरो लाइ अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि गेजेराव जागोन। गावनि सायाव फोथायनाय आरो नाजानाय थायोब्ला जाफुंसार जानो हायैनि जेबो बाथ्रा गैया। बेखौ मैया फोसावनाय 2020 मायथाइनि APSC आनजादाव उथ्रिसारनाय बर' फिसाफोरा फोरमान खालामदों। बेनि गेजेरावनो उदालगुरि जिल्लानि जिरेन दैमारिया सासे, उदालगुरि जिल्लानि 1 नं डिमाकुसि गामिनि हनुप दैमारि आरो मिहारि दैमारिनि फिसाज्ला जिरेन दैमारिया बर' बिजोंजों फरायनानै जेबो कचिं लायालासे गावनि गोब्राब नांथाब नाजानायजों APSC आनजादाव उथ्रिसार जानो हादों। BDO सरन नार्जारिया बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिकआव 3rd डिभिजनाव उथ्रिनानै APSC आनजाद उथ्रिनो हानाय बे भिडिअखौ नुनानै जिरेन दैमारिया सरन नार्जारिनिफ्राय थुलुंगा मोनदोंमोन आरो जिरेन दैमारिया गावनि बिसिनि मददआव APSC आनजादाव उथ्रिनो हादों होनना फोरमायो। लोगोसे बर' बिजोंजों फरायनानैब्लाबो उथ्रिसार जानो हानानै गावखौनो गोजोननाय मोननाय फोरमायो आरो नाजानाय थायोब्लानो बयबो सुबुङा जाफुंसार जानो हायो होनना जिरेन दैमारिया फोरमायो। बिथांनि उथ्रिसार जानायखौ गोजोननाय मोननानै उदालगुरि जिल्ला एबसु आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बिथांनि न'आव थांनानै बरायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।